बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 31 मार्च फरायसा सानखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो भकतपारा दखना एबसुनि हेफाजाबाव भकतपारा गुदि फरायसालियाव मेहेरगोनाङै फालिदों। दिनैनि बे फरायसा सान फालिनाय हाबाफारियाव एबसुनि फुंबिलि आरज खालामखांनायनि उनाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नलियास दैमारिया बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लायो। एबसुनि बारग' रादाब बुथुमगिरि लहित चन्द्र बर'आ गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोयो बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि लहित बाबुल अखाफोर बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ लोगोसे भकतपारा हालामनि मेलेमजिबि बिथांमोनजों हालामनि रायजो राजाफ्राबो लोब लोब फैनानै बाहागो लायो। बे समाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नलियास दैमारि बिथाङा दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायगोन मिन्थिना लानि। दिनै 31 मार्च जायखौ आसाम नाङैनो फरायसा सान हिसाबै जों दिनै फालिदों आरो बे फरायसा साननिनो गाहाम अनसायनाय आं सारा आसामबासि आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आं सिगांग्रो जासिहरनाय जादों। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव भकतपारा गुदि फरायसालिनि लांगोनायावहाय खोब गाजा गोमजायै बे फरायसा सानखौ खुंनो थाखाय लादों। गाहाय आलासि बा गाहाय सावरायगिरि जिहेतु सावरायनाय हाबाफारि जों लादों। गाहाय सावरायगिरि महरै जों मोननो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आदा बिथांखौ। दिनै जोंनि थाखाय मोनसे देरहासारनाय सान होननानै बुंनांगोन। बर' माहारिनि थाखायनो मोनसे रे अफ होप जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथांनि जुगेदिनो जों मोननो हादों। थांना थानायनि बर' हारि हिसाबै गसंथाना थानायनि मोनसे जाहोन बिथांनि गेजेरजों जों मोननो हादों। मोनसे सिमां बिथांनि गेजेरजों जोङो बर' माहारियानो मोननो हादों जे बर' माहारिनि थाखाय मोनसे आलादा रायजो जे नांगोन आरो लोगोसेनो बर' माहारिखौ सारा बुहुमावनो गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे सिमां बिथांनि गेजेरजोंनो जों बर' हारिया मोनदों आरो बे थांखि आरो बे सिमांखौनो लानानै दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा मोनसे आखा मोनसे डेस्टिनेसन जिहेतु जों मोनबाय आरो बेखौनो लानानै जों थांनानै थादों। जोङो बर' माहारि हिसाबै बे थांखि आरो नोजोरनि थाखायनो जों अरायसम खौसे दिनै आरो बिनि थाखायनो दिनैनि साना जोंनि थाखाय माने खोब गोसोखांथावना सान जायखौ जोङो बड'फा बिमुं जों होनानै बिथांनि मुंखौ जोङो सारा माने आसाम सारा भारताव जों एस्टाब्लिश खालामनो थाखाय जोङो जुजिनायनि गेजेरजों जों फैदों। दा बिथांनिनो जि मोनसे कन्ट्रिबिउसन बर' हारिनि थाखाय बिथांनि जिथु बर' माहारिनि खौ बोखांनायनि फोथांनानै लाखिनायनि जि मोनसे जुजिनाय बे जुजिनायखौनो लानानै जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथाङा जि मोनसे आइडिय'ल'जि जि मोनसे माने सानस्रिजों बर' माहारिखौ बिथांनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समाव दैदेनदोंमोन। बे गासै आइडिय'ल'जिजोंनो जों दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो बर' माहारिखौ दैदेननो थाखाय जों आवगायदों आरो बिथांनि जिखिनि दिन्थिना गालांनाय लामा बे लामाजोंनो जों हान्थिगासिनो आरो निस्सय जों आसा खालामदों बिथांनि जि दिन्थिना गालांनाय लामा बिथांनि फोरोंनानै गालांनाय जि माने आइडिय'ल'जि सान्थौ आरो सानस्रि बेजोंनो जोंनि जि थांखि आरो बर' हारिखौ अराय मोनसे खौसेयै लानानै जोंनि थांखिसिम मोनहैनाया जों माने साक्सेस जागोन मोगथां महर मोनसे मोनगोन बेखौनो जों आसा खालामदों आरो बेखौनो लानानै दिनैनि जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर साफ्रोमबो दैदेनगिरिया बे बड'फानि जिथु दिन्थिना गालांनाय लामा बे लामाजोंनो जों आवगायगासिनो दङ आरो जों अरायसम बिथांखौ हदाय गोसोखांनानै बिथांखौ सनमान खालामनानै बिथांनि प्रति जोंनि श्रद्धाखौ दोननानैनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम जों आवगायलांगोन।